नंगौ बिसायख'थिया सफैगासिनो दङ दाखालि थांनाय 26 एप्रिलाव आसामनि आफादगिरि श्रीयुत दिलीप कुमार शइकिया बिथाङा बुंलांबाय जे उदालगुरि जिल्लायाव जिथायावनो गेलेगोन होननानै बिथाङा डिक्लेयार खालामबाय आरो बे हिसाबैनो जों दायो मावग्रा हान्जाफ्रा जोङो गोसो मोदोमै मावगासिनो दङ आरो जों नुनो मोन्दों जे दले बले जगदान खालामगासिनो दङ आरो बिजेपिआ 100% देरहागोन आरो 100% सरकार दागोन एथ' निथि आदर्श थानाय दल बेयो गतिके बिजेपिनि मावनायनि किसुमान सिस्टेम दङ ना बे सिस्टेमा खोब मोजां बाख्नायजाथाव बेनिखायनो रायजो राजाफ्रा बेखौ मोजां मोन्दों आरो आवगायबोगासिनो दङ दले बले जयेन जागासिनो दङ आरो फैगोन समाव आरो जयेन जाबावगोन मानसिफ्रा नाथाय इउपिपिएलनि सासे दैदेनगिरि बिटिएसनि चिफ दङ बिथाङा एमएलएबो आरो बेराफारसेथिं बिपिएफनिफ्राय बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथांमोना गोग्गोमै गसंनानै दं बिथांमोनजों बोरै बिद खालामगोन नोंथांमोना बे गेलेनायाथ' बयबो हायो मन्थ्रियाबो गेलेयो सान्थ्रियाबो गेलेयो सासे गेलेथारिफ्राबो फार्स्ट गेलेनो हायो बेवहाय गेलेनो बयहाबो मोन्थाय दङ खोथाया जाबाय मा बेफोर गासैबो रायजो राजानि आखायाव रायजो राजाया जायखौ भट होयो बेखौनो दैथायहरगोन रायजो राजानि भट मोनबासो देरहालांनो हायो गतिके बे गासैबो रायजो राजानि आखायाव बिथांमोनाबोथ' बुंदों जे गावसोरजोंनो रायजो राजाफ्रा दङ होननानै बिथांमोना बुंगोन खिन्थु जोंनिखौ एबार रायजो राजाया नायगोन जे थांनाय बाराव बिपिएफआ 15-20 बोसोर सलायबाय माबायदि सलायखो रायजो राजा बेखौ मोननांजोब्बाय नैबे इउपिपिएल सरकाराबो दायो 5 बोसोर सलायबाय कमप्लिट जानो थागासिनो दङ बेखौ इउपिपिएलनिखौबो मोनदांबाय रायजो राजाफ्रा गतिके नैबे बिजेपिआ जिहेतु फार्स्ट गेलेनो थांगासिनो दङ गतिके बिजेपिखौ नायनायनो होननानै बयबो बुंदों एबार दा बेवहाय जों साथाम दङ जाहैबाय जेराव नोंथांनि मुङाबो ओंखारदों बेथ' दङ दा हमनानै ला गोजौ थाखोनिफ्राय दला जायखौ सायख'ना हरगोन बिथाङानो गेलेगोन आरो जायानो दान मोनथों जोङो दलनि जानायनि जों गासैबो गोसो मोदोम होनानै जोङो खामानि मावगोन नोंथांनि मुङा जुदि फैब्ला नोंथाङा गेलेनो थाखाय साखाफारा 100% साखाफारा गुड दिनै जोंनि बिसायख'थिया बिटिआरआव जानो फैगासिनो दं बे बिसायख'थियाव जेब्ला जोङो बर' समाजा 2003आवनो मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन बिटिसि एग्रिमेन्ट जादोंमोन बिनि उनाव दा बिटिआर जादोंमोन नाथाय बिटिआरआव मोनफ्रोमबो खामानियानो साक्सेस जायाखै बे हिसाबै जोंनि बे भैरबकुन्द समस्तियाव जोंहा बिजेपिनिफ्राय केन्डिडेट ओंखारदों दा बिथांमोननो जोङो होगोन माखासे बे हिसाबै जोङो बिजेपिनो होयोब्ला जोंहा लाब दङ मानो होनबा दिनै जोङो बिजेपिआ पिएम किसान होदों आरो फारसेथिं आइवाइ न' होदों आरो लोगोसे अरुनदय आसनि होदों आरो लोगोसे फिसा बायदिसिना दा मा होनो लाखपति बायदियाव बायदि स्किम बानायनानै बिजेपि सरकारानो होदों बे हिसाबै जोङो भैरबकुन्दआव बिजेपिनोनो होनो होननानै सानदों दा आं मा बुंनो जोंनि बे भैरबकुन्द समस्तियाव जोंहा टिकेट मोनोब्ला आदा गान्दायानो 100% देरहागोन बेयाव आङो आदा गान्दाखौनो सापर्ट खालायनानै दिनै भैरबकुन्द समस्तियाव आङो बिजेपिखौ देरहागोन होननानै 100% सियर सानो आरो आंनि बुंनांगौआ बेनोसै